खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि खामारदैसा मिनि रुरेल स्टेडियामाव खुंफुंजानाय 17 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनै थुंगेबाय। एभारेस्ट क्लाबनि बानजायनायाव खामारदैसा मिनि रुरेल स्टेडियामाव खुंफुंजानाय आसाम फुटबल एसोसिएशननि 17 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनाया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। दिनै बे जोबथा बादायलायनाया सालबारि जिल्ला आरो तामुलपुर जिल्लानि गेजेराव जानानै थाङो। बिनि गेजेरावनो सालबारि जिल्लाया तामुलपुर जिल्लाखौ 1 गलनि फारागथियाव फेजेननो हायो आरो बे दिनैनि जोबथा बादायलायनायखौ बेखेवनानै होयो डक्टर सांग्रां ब्रह्मआ। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदों कक्लाबारि बियाबनि एमएलए मन्टु बर', मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्म, बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि नन्देश्वर बर', साब डिभिजनेल स्पर्ट्स अफिसार गणेश बसुमतारी, कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि गोरायुं जौस्रां बर' आरो गुबुन गुबुन गौथुमनि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। लोगोसे बादायलायनायावनो जोबथा देरहासार बान्थाखौ सालबारि जिल्लाया आवग्रिनो हायो। बेनोखि जोङो आसाम फुटबल एसोसिएशना युथ लिगफोरखौ जोङो गोसो होनानै डेभेलप खालामनो थाखाय जोङो गोसो होनानै खामानि मावबाय थादों, जायनि फलाव दिनै जोंनि बिभिन्न डिस्ट्रिक्ट बिभिन्न जनाव युथ लिगा सोलिबाय थादों आरो बिनिनो जन जिनि जेनाखि आन्डार 17नि युथ लिग बियो बाहाय 14 सेप्तेम्बरनिफ्राय जागायदोंमोन लोक्षी बाजाराव आरो बिनिनो दिनै फाइनाल मेट्स जेराव तामुलपुर डिएसए आरो सालबारि डिएसए नि गेजेराव जादों। दा जोङो युथ लिगखौ खोब स्ट्रेस होनानै खामानि मावबाय थादों। जोङो जुदि युथ लिगखौ स्ट्रेस होनानै मोजाङै खामानि मावबाय थायोबानो जोङो फिउचाराव मोजां मोजां फुटबलार जोनोम होहैनो हागोन। गभर्नमेन्टनिफ्राय माबायदि गायसनथाय होनो हादों स्पर्ट्स गेलेगिरिफोरखौ? जेरावबो गभर्नमेन्टनि आसा खालामनानै थाबाय थायोबा जाया, नाथाय बड'लेण्ड ओनसोलाव जुदि नायोबा दिनै फुटबलखौनो बिथा खालामनानै गोबां रोखोमनि जेनाखि बादायलायनायफोर जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। दिनै ISPL जानानै थांबाय, नोङो दुरान्ड काप जानानै थांबाय, सन्तोष ट्रफि जानानै थांबाय। दा प्रमद बर' सारनि दैदेननायावनो बड'लेण्ड ओनसोलाव स्पर्ट्सनि बा फुटबलनि बेसिकेलि मोनसे रेगुलेसन फैदों होननानै जोङो बुंनो हायो। मानो होनोबा गुबुन गुबुन ओनसोलाव जेरावनाखि गामिनि फिल्डफ्रा मैला मैथा जानानै दंमोन, बेफोर फिल्डआव दिनै साफा खालामस्रांजोबनानै मोनसे गोदान जेनाखि जोलै जाखांफुबाय थानाय फुटबलार्स बिथांमोना प्रेक्टिस खालामदों। मानो होनोबा बिथांमोना फिउचारखौ नुहुरदों। दा गुबुन गुबुन समस्थियाव सुजित नार्जारिनि मुङाव, मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव स्टेडियाम बानायनायनि मोनसे यजना बेखौ बिटिआर सरकारा लादों, खोब बाख्नायथाव। नोंथांमोननि बे लोक्षी बाजारावबो जासिगोन होननानै जोङो मिन्थिनो मोनदों। जोंहा कक्लाबारिनि मानगोनां एमएलए मन्टु बर' बिथाङा जथेस्थ' स्ट्रं भाबै लिड लागासिनो दङ बे ओनसोलखौ डेभेलप खालामनो थाखाय। गुबुन गुबुन बिथिङाव स्पर्ट्सजों लोगोसे एडुकेसन बिथिङाव गासैबो बिथिङाव डेभेलप खालामनो बिथाङा नाजागासिनो दङ। दा स्पर्ट्सआ मोनसे ससाइटिखौ चेन्ज खालामनो थाखाय जेनाखि इयुथ जेनेरेसन, यां जेनेरेसना गुबुन गुबुन गाज्रि लामाथिं थांनो नागिरदों, बिथांमोनखौ मोजां लामाथिं लाबोनो हानायनि मोनसे गोनांथार बिजों होननानै जों बुंनो हायो। गार्जेनफोराल' मोजां लाबोनो हागोन नामा सार? गार्जेनफोरनि सायाव मा सांग्रांथि? जेब्ला जोङो बेफोरबायदि प्रग्रामखौ अर्गानाइज खालामबाय थागोन अब्लानो गार्जेनफ्राबो एवारनेस फैगोन। निस्सय जोंनि यां जेनेरेसनखौ जुदि मोजां लामायाव लांनांगौबा अर्गानाइजेसनफोरनि रल थागोन आरो बेजों लोगोसे जोंनि पेरेन्टसफोरनिबो रल थागोन। दा जोङो बेफोरबायदि प्रग्रामखौ खालामबाय थायोबानो, बेफोरबायदि इभेन्ट्सखौ जोङो अर्गानाइज खालामबाय थायोबानो जेनाखि पेरेन्टस बिथांमोनाबो एवार जागोन आरो गाव गावनि गथ' गथायफोरखौ जोथोन लानायाव बांसिनै गोसो दुंगागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। जोङो एभारेस्ट क्लाबनिफ्राय बे आन्डार 17 युथ लिग 10 जननि आसाम फुटबलनि आन्डाराव खुंजानाय बे गेमखौ जोंनि बे खामारदैसा मिनि स्टेडियामाव खुंनो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों। दिनै फैयै फैयै थांनाय 16 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै 19 सेप्तेम्बराव बे फाइनाल गेम जाफैबाय। जोङो साक्सेसफुलि खुंफुंना हरनो हादों होननानै जोङो सानदों।
मोनबेसे टीम बेहाय मोन 7था जिल्लानिफ्राय बाहागो लादोंमोन। जे सानजा पाटनिफ्राय बुङोब्लाथाय मंगलदै आरो उदालगुरि, भेरगाव, तामुलपुर आरो जोंनि बाक्सा, सालबारि आरो बिजनी जिल्लानिफ्राय बाहागो लादोंमोन। दा बेवहाय जोंनि बेयाव 10 जननिफ्राय मोनसे चेम्पियन सिलेक्टेड जागोन आरो बिथांमोना स्टेटआव गुबुन गुबुन जननिफ्राय फैनाय चेम्पियन जानानै फैनाय टीमफोरजों आरोबाव बादायलायहैनांगोन। बेनिफ्राय 10 जननिफ्राय सालबारि जिल्ला गेलेमु आफादा ट्रफि एरेन्ज खालामदों। बे जिल्ला गेलेमु आफादा बेखौ एरेन्ज खालामगोन आरो जोङो खुंग्रा हिसाबै एभारेस्ट क्लाबनिफ्राय जोङो जास्ट बेखौ खुंफुंनानै होनो हादों होननानै जोङो गोसोआव माने गौरब फिल खालामना लायो आरो। दिनै फैयै फैयै मोजांसिन मोननै जिल्ला जोंनि सालबारि जिल्ला गेलेमु आफाद आरो तामुलपुर जिल्ला गेलेमु आफाद बे मोननै जिल्लानि गेजेराव बादायलायनाया जागासिनो दङ। दासिम हाफ टाइम थांबाय। बेवहाय जोंनि सालबारि जिल्लाया 2 गल होदों आरो तामुलपुर जिल्लाया गलसे होदों। आगुनि थासारिखौ नायोबा नै दानि थासारि गोबां फारागथि नामा गेलेनाय बिथिङाव? जोङो माखासे सोलायनाय नुनो मोनदों। बेयो आन्डार 17 गेम। सिगांनि समफोरावथ' आन्डार 17 प्लेयारफोरा जोंनि गामि गामि एसेबां गैयामोन। खोब सेनियरखौल' जों गेलेनाय नुयोमोन। खिन्थु दा जोङो नुबाय मा जोंनियावनो आन्डार 13, आन्डार 15, आन्डार 17 बिथांमोना खोब मोजाङै जौगाबोदों आरो जोङो एफिलिएटेड क्लाबफोरा बिसोरनो फेसिलिटिस होनो हानांगोन, कचनि बेबस्था लानो हानांगोन। बेखौ गभर्नमेन्टआ जेनेबा बे फेसिलिटिसखौ होयोबा मोनफ्रोमबो एफिलिएटेड क्लाबफोरनो मोजां जायो। दा जोंनिफ्राय मोनसे खावलायनाय मोनसे थागोन जे जों एफिलिएटेड क्लाब जेरै एभारेस्ट क्लाब दङ, बेवहाय खाथियावनो फुंखा क्लाब दङ आरो सानजारां क्लाब दङ। दा बिथांमोना फाइनान्सियेल सर्स गैया। बेनिखायनो सरकारनि फालनिफ्राय बोसोरसेयाव मास मोनसे मोननैहैबाबो जुदि कचनि बेबस्था होनो हायोबाथाय जोङो बे उन्दै उन्दै प्लेयारफोरखौ जोबोद गोजौ थाखोसिम लांनो हागोन होननानै जों सानो।